हेलो एवरीवन बरायबाय फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा इन्टारेस्ट मोनो नायलांनो हागोन आरो चेनेला गोदान तो दिस इज माय सेकेंड ब्लग तो जायफोरा इन्टारेस्टेड नायलांदो एसे आरो नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअआ मानि सायावहाय जागोन तो आङो नै उनथिंजाय जितु बागान देखायदोंना तो आङो दिनै बेखौनो एसे एक्सप्लोर खालामनो लाबाय आरोना तो दिनैजोंसो नैबे भिडिअआ मोननै जागोन आरोना भिडिअआ जास्ट मोननै भिडिअल' आङो आपल'ड खालामनाय जादों तो रायजो राजा नोंथांमोना जुदि इन्टारेस्ट मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम आङो 50टा साबस्क्राइबारखौ खावलायो आरोना 50 साबस्क्राइबार खालामनानै हो जेन आङो लाइव स्ट्रीम खालामनो हायो तो बिनि थाखायनो आङो सिगाङावनो गुरैयै खावलायनाय थाबाय नङाबा लाइव स्ट्रीम खालामनो हाया आरोना तो बिनिखायनो नोंथांमोना एसे अननानै साबस्क्राइब खालामदो थुलुंगाज्लायनाय नांगोन नङाबा जोङो भिडिअसफोर बानायनो हाया आरोना तो बिदिब्ला एसे दिन्थिलांनि नै उनथिंजाय आङो जितु दिन्थिदों तो बे आबादखौ बयबो मिथिखायो आङो एसे दिन्थिलांनि आरोना वाइड एंगेलाव लागायबा ओरैबायदि खोमसि नुयो तो बिनिखायनो आङो एसे खाथियावनो लागायबाय आरो केमेराखौ वाइड एंगेलाव माने लागायजाया एसे खोमसि जायो आरोना रायजोफोर माबायदि जादों नै बे आबादखौ बयबो मिथिजोबखायो तो नै दिन्थिलांगासिनो आरो बिथिंबो नैबेयाव एसे दिन्थिनो बैनि सिगाङाव बिबार दङ आरोना नै बरिया बिबार बारदों नै बिबार दंलायो आरो बिथिंजाय लाइन मोनसे बेबायदि दङ नै एकदम बरिया जाखाबाय नैबेयाव माने फिथाइ दं नै फ्रुइट्सआ नैबेनो आरो दंबावो नै गोजौआवबो मिथिखाबाय नोंथांमोनाहाय तो आप टु सिगांजों दंजोबो आरो नै बेबायदि बिराद समायना जाखायोना दा एसे माने गायनो लाबावदों नैबे माने फैगासिनो आरोना नै एकदम बेबायदि दंजोबो आरोना नै इन्टारेस्टिं बेबायदिनो दंलाजोबो आरोना नै बेहाय माने बेबायदि मोनबायानो नै वाव क्या सुंदर है ना बरिया नुखायो गिदिरलै एकदम बिराद गिदिर नै गिदिर खाथार आरो गोजौआवबो बेहाय फिथाइ दङ नै गोजौआव थाइसे आरो गाहायाव थाइसे आरोना नै एकदम गिदिरखा बेबायदि माने मोनबाय नै सिङाव बरिया दङ आरोना नै थाइसे गिदिर बेबो दंलाबायो बेबायदिनो बैखिनियावबो दङ ओइ नै थाइसे आरोना मोनगासिनो दंलाबायो बेहाय नै भिडिअसखौ माने गोलाव खालामनो सानाखै रायजोफोर आङो गोलाव खालामला आरोना बेसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो नेक्स्ट टाइम आङो बेबायदिनो भिडिअसफोर लानानै फैनाय जागोन आरो बेहाय एसे खामानि दङ बे खामानिखौ आरो एसे मावोब्लाथाय आङो भिडिअ लानानै फैफिननाय जालायगोन आरोना तो जायफोरा मोजां मोनदों एसे लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों बाय बाय